खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायबाय आङो थांनाय भिडिअ नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदों आरो गोबां अननाय होदों नोंथांमोना गासैबो आरो थांनाय भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थादोंमोन हिनजावफोरनि मोनब्रैसे गुननि बाथ्रा जाय गुनखौ मानिनानै सलायबाथाय नखरा सुख शान्तियै बारगलाङो आरो बे भिडिअआव नोंथांमोना गोबाङानो गोबां रोखोमनि कमेन्ट्स हरदो आरो बे कमेन्ट्सफोरखौ नुनानै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों गासैखौबो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजाङै नायजोबजासिम अब्ला नोंथांमोना मिथिनो मोनगोन जे नखर गंसेयाव दावराव दावसिया मानो जायो आरो नखर गंसेयाव सुख शान्तिया माबोरै फैयो आङो भिडिअखौ डिटेल्सै खोन्थानाय सिगां नोंथांमोननो मोनसे रियेल स्टोरी मोनसे फिसा 1 मिनिटसो जागोन आं नोंथांमोननो खिन्थानि दशरथ माझी होननाय बिहाराव सासे सुबुं दंमोन आरो बे सुबुङा खोब गोरिब नखरनिमोन आरो बिनि जि हिनजावा खनसे बेमाराव गोलैयोमोन आरो बै बेमाराव गोलैनायाव जि हस्पिटालाव थांनाय लामाया बिराद गोजानथारमोन आरो बे गोजानथार लामाखौ जेब्ला हस्पिटालावलागै लांबाय थायो बै लामा ससेयावनो बिनि हिनजावा थैलाङो आरो बे थैनायखाय बे दशरथ माझीया मा खालामो हाथ्रि गंसे आरो सिनि गंसे लानानै बियो जि बै लामाया गिदिंना थांनो गोनां जायोमोन मानो थाखाय बेयाव हाजो गंसे दंमोन आरो बियो 1960 निफ्राय 1980 लागि 20 बोसोर बै हाजोखौ बियो दानख्ला मोनसे लामा बानायो जाय लामाखौ सिगां 55 किलोमिटार दंमोन दा बियो बारस'नानै only 15 किलोमिटारल' बियो खालामनानै होयो आरो बेखौ बुङो अननाय बेखौ बुङो मोजां मोननाय बेखौ बुङो थार मोजां मोननाय आरो बिनि लामाखौ दाबो दशरथ माझी मेम'रियेल रड होननानै बुङो नोंथांमोना जुदि सोरबा बिहाराव थांदोंबाथाय बा गुगोलफोराव बा नोंथांमोना जि आजिखालि AI नि ChatGPTफोराव नागिरबा बिनि डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन आं गुवारै खोन्थानो थांलिया आरो दा जोङो मिथिनो नाजागोन एक्चुअलि नखरफोराव दावराव दावसिया माबोरै जायो बयनिख्रुइ सिगां नखराव दावराव जायो जेब्ला हौवा हिनजाव सानैनिबो गोसोखौ हमना मोना हौवाया माबा मोनसे लुगैयो नाथाय हिनजावा माबा मोनसे मावो नङाब्ला हिनजावा माबा मोनसे लुगैयो बा हौवाया माबा मोनसे मावो बै समाव नांलाय खमलाया बांसिन जायो बेफोरबायदि परियालाव नांलाय खमलाया बांसिन जायो आरो लोगोसे जुदि सानैबो जेना समान सानैबो सासे रागा जोंदोंबाथाय सासेयाबो रागा जोंना खिन्थिनाय बा सासेया माबाफोर बुंदोंबा बिनि उल्था बुंफानाय बैनि थाखायबो नांलाय खमलाय जायो बिनि उनाव हौवानि इनकामा बेसेबां नोंथाङा हौवानि इनकामनिख्रुइ बांसिन जुदि हिनजावा खरसा खालामग्राबा अब्लाबो बै नखराव दावराव दावसि जायो आरो बेफोरबायदि गोबां रोखोमनि कारन दङ जाय कारनफोरखौ खोन्थानो थांबा बे भिडिअआ 1 घन्टा 1.5 घन्टा जालांगोन गतिके नोंथांमोनाबो इमान धैर्य हमनानै नायनो हानाय नङा नाथाय बे मोनथाम मोनब्रैसेया एकदम कमन मोनसे कारन जायनि थाखाय जोंनि नखरफोराव दावराव दावसि जायो जायनि थाखाय जोंनि नखरफोराव सुख शान्तिया गोमालाङो बिनि थाखायनो जोङो आजिखालि नुनो मोनो खोब थाबैनो मोजां मोनलायनानै गोसो थोलायनानै सिख्लाफोरखौ लानानै खारबोयो आरो खारबोनानै न'आव हाथासुनि होफैयो बिदिनो संसार जाहोलाङो नाथाय साननैसो उनाव नुनो मोनो नांलाय खमलाय साननैसो उनाव नुनो मोनो हगारलायनाय साननैसो उनाव जोङो नुनो मोनो बै हिनजावा गुबुन हौवाजों खारफालांनाय बा बै हौवायाबो गुबुन हिनजावजों फनाव रायज्लायनाय बा गुबुन
हिनजावजों लाइन मारिनाय आरो बेफोरो बयनिख्रुइ दा बांसिन जादों जोंनि बर' समाजाव जों खोनानो मोनगासिनो थायो आमखानि हिनजावा बेंगलराव खारलांबाय बा आमखानि हिनजावा सोरबा बांगालजों खारलांबाय बेफोरबायदि जोङो खोनानो मोनगासिनो थायो आरो बेफोरखौ होबथानो थाखाय जोङो जोंनि समाजखौ सुद्रायनांगोन जोंनि समाजखौ आरोबाव स्ट्रिक्टजों लोगोसे मोजां एडुकेसन होनांगोन गथ'फोरखौ बुजायनांगोन जे थाबैनो हाबा जाबा मा लस जायो मा संसाराव उनहालागि खैफोदाव गोलैफैयो बेफोरखौ बुजायबाथाय आरो लोगोसे जायफोरा जुलि जाखांबाय बिसोरबो एसेमान हिनजावनि खोन्थाफोरखौबो खोनासंनो नाजानांगोन बा हिनजावाबो हौवानि खोन्थाफोरखौबो एसे खोनासंनो जि बुजिनो सेस्था खालामनांगोन अब्लासो संसारा गोजोन जागोन अब्लासो संसारा मोजां जागोन जायखिजाया बे भिडिअखौ आं नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ नुनानै गोबाङानो गोबां रोखोमनि कमेन्ट्स हरदो जोबोद गोजोननाय मोन्दों आङो आरो गोबां नोंथांमोना सापर्ट खालामदों आसा खालामबाय नोंथांमोना बिदिनो आंखौ सापर्ट खालामबाय थागोन लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।